दालाङा सेस बायजोब्बाय स्पट डेट ओंखायनो माने जों सिगां फैबा बिराद मोजांमोन बिराद मानसिफोर नायफैयोमोन बेनि थाखायनो जोबोद दुखु जाना दं आं दा माने दालाङा खनसे देखायना फंबाय देखायना हो माबायदि नायदो बायनायनि बिथाङा मालाय जा दुखु कौन है ये लोग कहां से आते हैं Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ पिबिस ब्लगाव बरायबाय लोगोसे आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थागोनखौ आङो आसा खालामबाय आरो लोगोसे नै दा आंजों दङ अमरसिं बसुमतारी बिथाङाबो आंजों दिनै अरुणाचलाव दावबायहैनो नागिरदों जोङो दिनै नोंथांमोनखौ गुबुन गुबुन जायगायाव थांनानै जोङो अरुणाचलनि सिं सिं खना खनला थांनाय नोंसोरखौ जोङो गोदान गोदान जायगा दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना थौदो बिदिब्ला जोंजों नायफालांबाय था लोगोसे जोंजों दंबावो ब्लगार माखासे उनाव नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअआव फंबाय बबेसिम माबा थांनि दिनै हैलां दालां ना मा होननाय आं दिनै फार्स्ट टाइम थांगोन आरोना बेयाव माने थांफेराखै आं दाबो गोदोनिफ्राय खोनाबाय थादों ओमफ्राय माने सिगां थांबायमोन आङो ओमफ्राय ससे ओमफ्राय माने लामाखौ आन्दायहैदों ओमफ्य दिनैहाय मानसिफ्रा नुनायनो बिसोरो माने बिसोरनो थांफानोसै आरो दिनै नायलांबाय दा भिडिअखौ लोगोफोर स्किप खालामनाङा दै दे मोजां मोनबा लाइक शेयार खालाम फंबाय बोरै कन्टिनिउ नायलांबाय था अबेसिम नोंबो जमा थांगोन दा बर्डार अरुणाचल ना लागा बङाइगाव हापागा माले बे औवाया लेमगोरनिबो जागोन औवा थिखोबालाय जेराव एसे नायदो नायनो थांगासिनो बादावलायबाय आङो गोबां थांगासिनो जोङो दिनै एसे फिसा पार्टिबो खालामगोन लोगोफोर दिनै फिसा पार्टिबो जागोन दे नायलांबाय थादों नोंसोरो जोङो नायलांबाय था आरो लोंखालांबाय था लोंखालांबाय था खाथियाव गिलास लानानै लोंनो मोनाबाबो बेदर मोनसे जाना थांबाय जाबाय बेदर नोंथांमोनाथ' सिनायखागोन जानांगौ जोंना फंबायखौ बिथाङा सासे सिंगारबो नोंथाङा मा मा सं खनदों जेनेबा एसे खोन्थानाय आङोहाय दायो जाबाय बिराद बुरजा जाबाय माने माइसास जाबाय खोमा मेथाइआ आंना 22 दा गासै टटेल मेथाइआ आरोना ओमफ्रायहाय मिउजिक भिडिअ जाहैबाय ओमफ्राय माने मिउजिक भिडिअआ टटेल 10थासो ओंखारबाय आरो ओमफ्राय दा माने पेन्डिं जाजोबना दं गासिबो गानखौ लानानै दोनदों आरो माने बानायथ'वाखै एलबामखौ आरबिपिनि प्रडाक्सनाव मोनसे फैबावगासिनो माने मिउजिक भिडिअ आंनि नेबाय थादो नेबाय थाबानो जाबाय आरोना अट'वालायाबो जोंना फंबायानो खननायमोन आरो जोंना जायगायानो मेन एक्ट्रिसआ आरो एक्टराबो जोंनि जायगानिनोमोन नोंथांमोना नुखादों जानो हागौ अट'वालानि सिंगाराबो नैबे जोंना फंबायानो जुदि नुवाखै डिसक्रिपसनाव होगोन बे लिंकखौ नायनानै लायोबानो जाबाय आरोना जुदि अट'वालाखौ मिउजिक भिडिअखौ नुवाखैब्ला आदानि डिसक्रिपसनाव नुगोन आरो आंनि चेनेलखौ बेयावनो नुनो हागौ आरो डिसक्रिपसनाव होगोन लिंकखौ आंनाबो चेनेल दङ आंना एबि प्रडाक्सन आरोना ओमफ्राय ओरैनो नुबा फैयाबा आंनि अमर बसुमतारी बुंनानै निउस गोबां फैयो आरो अब्ला मोनगोन माने आं सिनायखौ आरो गोबां नायलांबाय बिदिबा मेथाइखौ दा खननोसै मेथाइखौ बहुत जायगायाव दा खननोसै मेन जायगायाव मेन टपिकआ होजोंसो नोंथांमोनखौ नायलांबाय थागोन होनना आसा खालामनाय जाबाय दुरलाय थाबायनाय सोरनो सिख्ला सोहैनाय बबे थांदों गरसे बेरायना फैनोसै रुको जरा सबर करो हाजोआव थांगोन जोङो मबाइलाव नुदोंना नुवाखै बेखौ मिथिया हाजो हले बिराद खाथियाव नुबाय हाजो बे हाजोआवनो
Aing mangkelang di sini dah. Nang anu nomor satu deh. Hai, kira kau Bob Jay. Balasai. हमरा मस्त हमरा कहते हैं हमरा कया देबो 4 बार बोल रहे हैं पढ़ने निकले वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ IAS बनो इतनी खुशी मुझे आज तक Apa dah? Rak. Fungbai mau mendeng. ganda kong ganda Ah. Ganda guna untai bra. कौन है ये लोग कहाँ से आते हैं ये? जोंहा नै दालां सिङाव दंफैयो जोंहा नै बिथां फंबाया बिराद दुखु जाना दं मा जाखोरा फंबाय नै Birat duku fungbai yang mincui na. Birat duku. Mantap kai. Mana nba dalangnya ses bayi sport date. Ini mana? Jadi siang fui berat macam men. Birat mas pernah filmen. Entah kayaknya jemput duku sana dong anda. Mana dalangnya kunci dekena fungbai dekena mau di नै mana? नायदो बायनायनि बिथाङा मालाय जा दुखु जाना दं गाखोनो मोनासै नालाय नै सब बायलाजोब्बाय नै नायदो नोंथांमोना जुनला दालाङा बायला जोब्बाय जोंना नै बंला बंथा गाखोनोबो हाला थाबायनोबो हाला बिराद खस्थ' जाना थाबाय जों सिगां बेनिफ्राय नैबे दालां गोजौनिफ्राय बारग'लायदोंमोन गाइस नुबाय गोलावथार 300 मिटारसो डिस्टेन्स नै नाय पुरा लं जों सिगां बेयावनो खारगुलायनानै होरलां होरथां बिराद मोजां मोनोमोन दा नै दै बानानि प्रब्लेमाव दै सिदोबनानै वहाँ देखो वहाँ एक भाई है वो लकड़ी इकट्ठा कर रहा है वो किधर लेके जाएगा मालूम नहीं हमको हम अब पूछने वाले हैं वो लोग को फंबाय हाँ माबरे मजाक ना हाँ बोलिए सर ये लकड़ी किधर लेके जाने वाले तुम लकड़ी हम लोग का वो खाना बनाता है ना हाँ इधर गैस नहीं गैस के लिए वो रास्ता खराब हो रहा है ना उधर पानी आके ओ सिलेंडर गाड़ी नहीं आता है अभी ठीक है ठीक है ब्लॉक हो रहा है अभी इसी से लकड़ी से और खाना इतना बना- सा खरी से तेरा ये खाना बनेगा बनेगा है ना बहुत जास्ती इधर है ओ तुम लोग क्या काम करते हैं भाई यहाँ में हम लोग इधर का अभी तो लकड़ी जमा करने के लिए आया हूँ हाँ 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 ओ यह बहुत पातर और रेट मिलता बोला है आदमी लोग हाँ पत्थर कुआरी है ना नीचे नीचे हाँ उधर थोड़ा इधर से 5 किलोमीटर जाना पड़ेगा हाँ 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 उधर पत्थर कुआरी है हाँ ठीक है तुम लोग ये बिक्री करते हैं क्या बिक्री के लिए अभी बिक्री नहीं किया हूँ हाँ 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 अभी खुद का घर के लिए वो लकड़ी नहीं और वो 2 आदमी खड़ा हुआ है तेरा ये क्या होता है उधर हम लोग का बस्ती का आदमी बस्ते का आदमी ना वो लोग भी भाई लोग है हाँ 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 वो दूसरा काम पे आया है हाँ ये पानी जो क्या पी सकता है क्या पानी पी सकता है हाँ हाँ बहुत क्लीन पानी है ना हम लोग हाँ, का हाँ, अरुणाचल हाँ। का पानी जो। ठीक है हम पी के देखते हैं ना हाँ पी सकते हैं सर। चलो पी के देखो सर बहुत क्लीन है ना ठीक है पत्थर का पानी ना हाँ। वो- ये क्या है दास है हाँ रेत हाँ ठीक है वो एक आदमी आया है वो भी तेरे साथ में आया है क्या वो तो हाँ वो दूसरा बस्ती का वो उसका इंट्रोडक्शन देने के लिए नहीं हम ओ भाई इधर आओ कहाँ भाग रहा है इधर आओ तेरा नाम क्या है बोलो ओ यूट्यूब पे चैनल है बोला ये क्यों भाग गया अरे शर्म करता होगा उसको उठाओ वीडियो करो डालो ये देखो ना किसे भाग गया पानी में ये देखो क्या होगा इसे भागने से ना ठीक है भाई आपका चैनल का नाम क्या है मेरा चैनल का नाम प्रकाश बसुमतारी ब्लॉगर है अच्छा स्क्राइटिंग करेगा तो मिलेगा ना मिलेगा यूट्यूब पे मिलेगा है, इंस्टाग्राम पे मिलेगा फेसबुक पे मिलेगा सब कुछ ये अच्छा, मतलब ठीक है हाँ सब्सक्राइब कर दूंगा हाँ ठीक है सब्सक्राइब कर देना मोबाइल स्किप लेके- मत करना है ओके मोबाइल लेके नहीं आया ना मैं वो काम के लिए अभी मोबाइल लेगा तो टूट जाएगा तो एक मोबाइल का 10-12 हजार हाँ, ठीक है। काम के टाइम में मोबाइल नहीं लेता हूँ हाँ भाई हमको बहुत अच्छा लगा तुम लोग का यहाँ पे आके ये पहाड़ का ये नज़ारा देख के मतलब इतना ब्यूटीफुल है हाँ, उधर तुम पहाड़ लोग है यहाँ ना। में बैठा ये देखो हम लोग पूरा आके हम पूरा मज़ा लिया हुआ है ये देखो मेरा भाई अभी खड़ा है इधर
ए भाई तेरा नाम क्या है ये पूरा फुल डिटेल्स में बोलो। मेरा तो ऐसे गांव में आर ब्रदर बोलता है। आर ब्रदर, ठीक है ठीक है ठीक है। उधर है ना, उधर एलिफेंट है, एलिफेंट जंगल नेशनल पार्क है उधर। हाँ उधर कब आओ वीडियो बनाओ मेरा सा। ठीक है ठीक है ठीक है, मेरे चलो को चलो। खर्चा देने का कोई खर्चा वर्चा नहीं चाहिए। हाँ ठीक है ठीक है ठीक है बाइक ठीक है लेके आओ, ठीक है ठीक है ठीक है ठीक है लेके उधर दिखा दूंगा आपको। ठीक है भाई, तब तो ना हाँ हाँ, तुम लोग का यहाँ में आके हमको बहुत अच्छा लगा, बहुत खुश हुआ ना। आते रहो। हाँ, कभी ठीक है, कभी ठीक है। घूमने के लिए। हाँ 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 हाँ। तो गाइस फाइनली जोङो आर ब्रादार बिथांखौ लोगो मोननानै जोबोद खुसि मोनबाय। बिथाङा नै जोंनि खाथिनिनो बे गस्ला गोथां गाननाया। नै जों दा थांनो ओंखारबाय। बाय बाय। मा होनो पुलिसफोर ना मा होनोमोनलाय? बाय बाय कलेजफोर ना पुलिसफोर। बाय बाय। जों दा थांफिनगासिनो दङ, जोङो स्टेसन थांगोन। लोगोफोर नायनानै भिडिअखौ जों फोजोबनोसै आरोना, बारा इसिबां गोलाव बानायला।